हरथारदोलायहाय जोंहा बिमाया माबा अफ्रिनि दावराव खालामलायबाय आंखौ। आं मालाय सोरानाव नागिरना मोननांगौ जाखो? बेनिखायनो नोंसानावनो फैफिनबायहाय आं। जोंहानावबो गैयाहाय, जोंहा गुन्दैजों थास'जोंसो रुनानै होगासिनो। आयौ बाला, दालाय मा खालामबावनांगौ दे? मैया आंखौ बाजै सन्थलिनाव लायनो खिन्थाखादोंमोन, आंसो बावनानै लायासै। ओमफ्राय मालाय बाजै सन्थलिया सोरनोबासो फानहरजोब्बायनो। दाथ' बिमाया मिथिबा आंखौ बिगुर खुगोनहाय। दा आं मा खालामबावनांगौ जाखो? आं मिथियाहाय, दाबा नों मा खालामबावनांगौ? इस, खुसिथार माथो नोंलाय। है, मानो खुसि जानांगौ जाखो? जोंहानाबा दाउआ मासे दिनै सैमाजों अरथार जादों आरो बेसे दुखु मोनदों आंबा। ओइ दुमफाव, नों हाफांजों रायलायदोंमोन ना? मानो? माने हाफाङा नारजि बुदांखौ मोजां मोनमारबायना मोनमाराखै? आंलाय मा मिथिगौहाय बेफोरखौलाय? सोर सोरखौ गोसो थोदों थोआखै बेफोरखौ आंनाव सोंनाहाय। आं बेफोरखौ रायलायनोबो गियो, बोरैबा खोथाफोरा ओंखारलाबायबा आंहासो नाम मोनो। बाथेमेस दुमफाव, बेफोरखौनो गियो नामा बाल? आं रावनोबो खोन्थायाथ'। बिदि खोथा नङाहाय बाल, आं नारजि बुदांखौ बिराद गोसो थोयोहाय। आं बे जोनोमाव नारजि बुदांखौ मोनाब्ला आं मा जागोन, आं गावनो बुजिनानै मोनला रखरा। ओइ, जाद जाद होनबाय थायोहाय नोंबो, फरायनायफोराव गोसो होहाय। फरायनायाबो जागोन, गोसो थोनायाबो थागोन। ओइ नालायथि, जेराव नुयो बेवहायनो हौवानि खोथा रायलायो। हौवा नङाब्लानो जाथारला नामा नोंहा? खालि हौवा हौवा। हा अफ्रि लांनो होहरनायालाय मानो नांथानानै थालायखो? अफ्रियानो गैयाबा। हा अफ्रि गैया नालाय न'आव थाब फैनांगौ। बिदि मालायनि न' न' डाइलग मारिबाय थागोन, हौवाफोरनि खोथा रायलायबाय थागोन। बालनि थाव माबार। औहाय थौग्रो। मा थौग्रोबोलाय? नङाबा लावथियासो मोनगोन। आयौ, माइसो रायोहाय दाउस्रि देलाय बिमायालाय, आंहासो बिखाया ख्लाब मोनलायदोंहाय। मालायनि फिसाफोरा एसेबां गियान गोनां, सिखोम निजोम आखुनि, खालि हौवा हौवा हौवा। सोर हौवाखौ गोसो थोदों, मानो लाहैयाखै? ओइ आयै, आंखौ रायबाय थाना, मिथिबाय? मान गैया, सनमान गैया। मानसिफ्रा मा सानगोन आंखौनो, आंखौ बेफोरबायदि रायबाय थायोब्ला? मा मा साननो? खामानि मोनसे मोजां थिनबाबो मावा, हा बुबाबो लाया, गियान होबाबो लाया, मोजाङै बुंबाबो लाया। मानो सुन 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 बेरायबाय थागोन हौवाफोरबायदि? हौवायाल' बेरायनो मोनो आरो जों हिनजावफोरा मोना आरो? होजागोन नों आंजों दानो। बोराय हौवा नायनानै हरनोसै आं। बिनि थङालि बाङालि आखलखौ सुखुथारलां। मालाबा रायजोफोरजोंसो बुजागोन बियो बिदि आखल देखायबाय थानाया। ऐ माथो दाउस्रि देलाय बिमासो, हा माखौथो रागा जोंबाय थादों? माथो बुंनो, आथिखालनि फिसाफोरखौ खोथाखौनो खोनासङा। मोनबा हाबासो हरसिगौ आं। जाय हौवाफोरा गोसथोदों लानानैबो थांनो रोङा। माबाहाय, आंनि नोजोराव सासे सिनायनाय दं, सरखारि साखरि मावो। बेनो हरोबालाय नोंसानाव थिनहरनोसै नामा? मा मावो होनदों? साख्रि दङ। हरनोलाय गोसो जादों। र' दा हराव सोंगोन आं, गोसोथोनायफोरसो दंबाय बायो नामा? गैयाबाथाय नायनो फैजाहोगोन। दे, दा हराव सोंनानै खोन्थाहरबानो जाबाय। जागोन दे, आं दा हराव खोन्थाहरगोन। बाथामाइस नारजि बुदाङा आंनि मेसेजखौ इगनर खालामलायथारदों आरो गावहाबा अनलाइन दंलायथारबावो। नै इन्सटाग्रामावबो माथो अनलाइन दं। दाउस्रि देलाय। आयौ बाला, दाबो उन्दुवाखै आरो नों? माबा बै थुलु बिमाया माबा मोनसे बुंदोंमोन दानि आंखौ। मा बुंलायखो? माबा सोरबा सरखारि साख्रि मावनाय दङनो, हिनजाव नांगौ जादोंनो। आंलाय मा खालामनांगौ? नोंहाथ' मबाइलावनो थाबाय थासै हर सान। मोजां मोननायफोर मेजेरनायफोर दङना गैया? दङ होनबाबो दाय, गैया होनबाबो दाय। आंखौलाय सोर गोसो थोनोसै? नों आंखौ रावजोंबो रायलायनोनो होआ। खालि हौवा गोसो थोदों होननानैल' दाय जायो। दिनैलाय मानो सोंदोंसै? रावबो हौवा गोसो थोनाय गैयाबा लिंहरनोसै आं आलासिखौ। आयौ, जेबो आयौ अयौ गैला। हिनजावनि फिसा थाब थाब हाबा जानानै न'खर खुंनांगौ, सम थानायावनो गथ' गथाय खांनांगौ। फरायनानैलाय माथो मोननो, हाबाखौनो जादो। आं जाया माथो दानो। आंनि फसननि हौवा मोनाबाथ' आं हाबाखौनो जाया। मानि हाबा जाया हो? मानि हाबा जाया? ओरैनो उदां उदां थानोसै। नोंबो मोनानो हाबा जाबाय, गासिबो हाबा जाजोब्बाय, नोंहालाय माला हाबा जाबावगोन? आब' मोना हाबा जाबानो आं जानांगौ आरो। लेखा फरायनायावबो उदाया उदाया, खामानि दामानियावबो उदाया, हाबाखौनो जादो नोङो। बिदि मबाइल नायबाय थाबा जागोन? आं हले लिंहरनोसै। आंनो जाय। जायखौ मोजां मोनो बेखौसो लागोन। जानला मानला आं रावजोंबो हाबा जाया। नोमफाया फैयोबा गगोन हो? नोमफाया गाबोन समफोर चेन्नाइनिफ्राय फैनो नागिरदों। बे आफाखौलाय मानो लिंहरबाय थायो नोंलाय? बे फैबा न'आव दावराव दावसिसो जायो। न'नि मानसि न'आव फैयाबा मायावथो थानांगौ? आरो आखल आखुआ मोजां खिन्था, आं थाबैनो आलासिफोरखौ लिंहरनोसै। आयौ बाला, आं नारजि बुदांखौसो गोसो थोथारोमोन। नारजि बुदांनि अनगा आंनो रावखौबो नाङाहाय मास्थिनि। आयौ, नारजि बुदाङा फन हरलायलायथारदों माथो आंखौ। हेलौ। औ नारजि बुदां। उन्दुबायमोन नामा? ओहो, उन्दुवाखै। आदसा, नोंसानि आइनि रागाया जोंगाबायना? औ, जोंगाबाय। बेखौनो सोंनो फन खालामदोंमोन आं, नोंसा आइया दासिमबो रागा जोंबाय दङ नामा साननानै। नों जेबो साननाङा। आरो thank you नारजि बुदां, नोंनि थाखायनो आइया दिनै आंखौ रागा जोङासै, रायासै। बेराफारसेथिं लाजिनायबो मोनदों दे आङो आइनि सबाबखौ लानानै। जेबो नङा दे, नोंहा बुजानो गबानो जाबायना। औ, बेथ' नंगौ। आदसा दे, उन्दुदो होमबा, गुड नाइट। गुड नाइट। आयौ, नारजि बुदाङा मा एसे केयारिंहाय आरो एफा मोजां हेफाजाबबो होयो। मानसियाथ' मोजांमोन, लोगो जाजागोन नामा? नाथाय एफा माहाजोननि फिसाला, जोंफोरजोंखि लोगो जागोन? जेबो नङा दे, मा जायो जाबाय थाथोंसै। आयौ बाला, नारजि बुदाङा आंनि फनखौ दाननानै सोरदोंबासो रायलायगासिनो। आयौ बाला। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन जोङो लाभ ट्रायंगोल। नारजि बुदां, हाफां आरो दाउस्रि देलायनि गेजेराव सफैबाय थानाय समाव जोङो बेखौ बिराद इन्टारेस्टिं खालामनो नाजादों। आसा खालामो नोंथांमोना गोबाव गोबावजोंबाबो जोंनि भिडिअखौ नेनानै नायगोन। बे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर, गुड नाइट।